खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबाय एन्टारटेनमेन्ट आरो भूमिका आरो एन्टारटेनमेन्टनि हिन्जावफोरा बिसोर दावराव जागासिनो आरोना ससियेल मिडियाआव आं बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों आरो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोना गावसोर पार्सनेल मा दावराव जालायलायदों आरोना ओमफ्राय बेखौनो बिसोर ससियेल मिडियाआव होनानै होबाय आरोना ओमफ्राय बयबो बेखौनो शेयार खालामगासिनो आरोना ओमफ्राय आं शेयार खालामनाया जुदि माबाफोर प्रब्लेमसो जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबायना ओमफ्राय बिसोर एन्टारटेनमेन्टजों भूमिकाजों न'आनो खाथि खाथिखा आरोना सानैबो क'क्राझारावनोखा थांनानै नांलायलायहैबानो जायो न'आव थांनानै ओमफ्राय मानो भिडिअ खालामनो दरखार आरोना बिसोरथ' गोजाननि मानसि नङाना सानैबो क'क्राझारनि आरोना ओमफ्राय मा जादों सिङाव जोंथ' बेखौ रावबो मिथिला आरोना ओमफ्राय इउटुबखौ अन खालायबानो बिसोरनि नांलायनाय मानाय बिसोरनिल' माबा हाबफैयो आरोना ओंखायनो ओमफ्राय अब्लाबो आरोना मालायनि संसाराव बेफोरबायदि भूमिकायाबो मालायनि दावराव दावसि खालायना होनो नाङा आरोना जा जाबाय सानैजों मिला मिसा खालायनानै थाबानो जाबाय आरोना दा एन्टारटेनमेन्टनि हिन्जावजों बेसेबां दा आरोना बिसोरो न'खर गंसे दाखाबाय मोजां मोनलायलायनानै लाबाय एन्टारटेनमेन्टआबो लाबोबाय हिन्जावखौ दा हाबा जाबाय संसार जागासिनो आरो सानैबो आरोना मिनि खुसि बिसोरो भिडिअ बानायो बिमाबाबो बिमा होननानै बिमा बेफोरबायदि होनै भिडिअ बानायो आरोना ओमफ्राय बयबो बिसोरनि भिडिअखौ नायो आरोना बयबो बिसोरखौ हेफाजाब खालायो नाथाय बेफोरबायदि दावराव दावसि ससियेल मिडियाआव दावराव दावसि नांलायनायफोरखौ होबाय थायोब्ला बयबो गाज्रि मोनगोन आरोना ओमफ्राय होनो नाङा आरोना बयबो नोंसोरो थांनानै नांलायलायो आरोना गामियाबो खाथि खाथिखा सानैबो क'क्राझारनिखा आरोना थांनानै नांगौबा फेस टु फेस मोखांजों मोखां नांलायलायो आरोना 10 थाखा भारा 20 थाखा भाराल' लाखायो थांलायलायोब्ला आरोना गामिया खिन्थु आलदा आरोना ओमफ्राय नाथाय सानैबो क'क्राझारनिखा आरोना ओमफ्राय बेफोरबायदि बिदि एन्टारटेनमेन्टआबो गावनि हिन्जावखौ नांला माला बेफोरबायदि होनो नाङा आरोना ओमफ्राय जेब्लाबो नोङो सासे हिन्जावजोंनो संसार जाखानांगोन आरो नों अबहाय गोदान हिन्जाव मोनबावनो नङा होमबा दावराव दावसिया बयनावबो जायो आंनावबो जायो नोंनावबो जायो अब्लाबो आरोना ओमफ्राय गावनि रागाखौ कन्ट्रल खालायनांगौ आरोना ओमफ्राय संसाराव बहुद दावराव दावसि जायो आरोना थैजासे आरोना ओमफ्राय बेखौ कन्ट्रल खालायनांगौ संसारा बेनो आरोना बयजोंबो मिलायनानै थानांगौ बेफोरनो आरोना ओमफ्राय जाबाय ओमफ्राय एन्टारटेनमेन्टआबो हिन्जावखौ लायफिनदो जेनेबा न'आव थांनानै थाहैदोंबा बिदि दावराव दावसि नांलायबाय थानो नाङा आरोना ओमफ्राय आं बेखौनो बिसिनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर नायबानो मिन्थिगोन आरो A few moments later आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफोरा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला